आङो गोबां खना दोंसे बा दोंनै मेथाइ आङो नोंथांमोननि गेजेराव खननानै होनो सानदों एसे मोसानानै हेफाजाब होयोब्ला गाहाम मोनगौ नङा होमबा मोसागोन ना मोसायाहाय जोंना सेंग्राफोर दङना गैया जोंना मुसुलपुराव बाथौपुरियाव गैथारा गोसो दंना गैया रायजोफोर मा सिरि सिरि थै दंथाराखै नामा मोसाफानांगौ बयबो मोसागोन ना ओजोंहाय ओजोंनि सेंग्राफोरालाय मोसाफानांगोन बयबो आंबो मोसागोन ना ओजोंलाय मादैमोना बाजैमोन मादैमोन आयंमोन मोसायाबाबो आखाइ खबफानांगोन बयबो सियाराव जनानै जागोन ना जाया गोबालायगोन आखाइ खबनांगोन आफा बोराइ बाथौनि मुङाव दोंसे ससे आङो खननानै होनो सानदों बेनि उनाव एसे दोंसे मोसानो हानाय बायदि मेथाइ खनगोन Thank you. बेनि उनावनो एसे मोसानो हानाय बायदि जागायनोसै नामा मोसानानै हेफाजाब होयोब्ला मोजां मोनगौ ना खुनांगौ नामा एसे गुदुंखौ खुयोब्ला नोंथांमोनाबो खुनानै मोसागोन बायदि मोनदों आं ना गोजांसोदों नामा गोजांदों जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि सेंग्राफोर एसे मोसानानै सेंग्राफोरा आंनि गांग्रिङा आंनि गांग्रिङा दिनै हमथाहैबाय सोरखौबा नुनानै हमथाहैबाय सोरखौबा नुनानै आंनि गांग्रिङा बरिया एसे मोसाफानानै रायजोफोर लासै लासैनो आखाइ खबफा बयबो हास्थायो फादिनि अननायनो बेसे जायो थाबोर मना सब गुदुं हास्थायो फादिनि
एक्चुअली जोंहा प्रेक्टिस नङा माथो नङा होमबा मोसानानै हेफाजाब होयोब्ला मोजां मोनगोन जोंहा एसेबां माने सेंग्राफोरबो समायना समायना दङ सिख्लाफोरबो दङ आब'मोनबो दङ मादैमोनबो दङ नङा होमबा गासैबोथ' बैसागु मोसानो हाखायो नङा होमबा सोरबा हिन्दी मेथाइ खनोब्ला बा एसे बाब्राबनाय मेथाइ खनोब्ला जोंहा आदै मादैमोना मोसानायाव एसे उसुबिदा जायो नङा होमबा दा सेंग्रा सिख्लाफोराबो बैसागु मोसानो हायो जोंना आदै मादै आबैमोनाबो मोसानो हायो नंगौना नङा एसे मोसानानै हेफाजाब होयोब्ला मोजां मोनगोन आरो मोसानो जुदि लाजियोब्ला एसे आखाइखौ खबफानानै माने गाननि सरे सरे खबफानानै हेफाजाब होयोब्लाबो मोजां मोनगोन दे जागोन ना रायजोफोरा
थेंक इउ स' माच थेंक इउ बेखिनिखौनो खननानै नोंथांमोननि बयनिसिमबो आङो बिदाय लानो सानबाय थेंक इउ गासैबो खेबसे आखाइ खबनानै होनांगौ रायजोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों